गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे दिनै गगामुगनि सिङावबो वर्ल्ड नं टापाको डेखौ फालिदों। एनफि हिउमेनिटी फाउन्डेशन अबायपुरनि बानजायनायाव दिनै नोलोबारि एबसु मावखुलियाव वर्ल्ड नं टापाको डेखौ सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। दिनै बे सानखौ लोब्बा लाखिनानै खुंगा ब्रैथि थुनलाइस्रि आड्डानि येलो फ्लावर फुड्स मिटबो खुंफुंनाय जायो। गिबियावनो नोंथांमोन फोसाव बिजोंनिफ्राय फैनाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन अबायपुरनि बे मोनसे आफाद बानजायनायाव दिनै मुलुगनाङै वर्ल्ड नो टबेक' डे बेखौ इउनाइटेड नेशननि मोनसे ब्रान्च हु वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन बियो बोसोरे खुंबाय थायो 30 मेआव। बे 30 मेखौ लोब्बा लानानैनो जोंनि बे मिमां नोलोबारियाव ब्रैथि थुनलाइस्रि आड्डा बेखौ लानाय जादों। बेहाय लोगोसे येलो फ्लावर पोएट्स मिट मुं दोननाय जादों। दिनैनि खन्थाइ जथुमाव जायफोरा बाहागो लादों बिथांमोनखौ गोमो बिबारजों बा येलो फ्लावार्सजों बिथांमोनखौ बरायनाय जादों। ओंखायनो बेखौ येलो फ्लावर पोएट्स मिट दोननाय जादों आरो बे वर्ल्ड नो टबेक' डेखौ मानि थाखाय फालिनाय जायो होनोब्ला जोङो सुबुं माहारिया बोसोरफ्रोमबो 8 मिलियन थैयो होननानै बुंदों आरो बोसोरफ्रोमबो थांखु जानानै थांखु सोबनानै 8 मिलियन होनोब्ला गुबैयै 80 लाख सुबुंफोरा बोसोरै थैबाय थायो। जुदि थांखु सोबनानै बा जानानै बोसोराव 80 लाख सुबुंफोरा थैयोब्ला होमबा बैखौ जों माबोरैहाय हमथानो हागोन? बेखौ हमथानो थाखायनो बे हुआ वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना सानसे बे मोनसे थांखु जानायखौ होबथानाय सान बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो दा बेनिखायनो जोंबो गोबां बेहाय माखासे आफादारि बिथांमोनखौ लेंहरनानै दिनै बिथांमोननि गेजेरजों थांखु जायोब्ला जोङो मा खहा जायो? थांखु जानानै सोरहाबा माबा मोनसे जौगानाय माबा मोनसे खामानि मावनो हादों नामा? माबा मोनसे लाइफ केरियार दानो हादों नामा? गोबां गेलेगिरि गोबां फरायसाफोर दङ बिथांमोना थांखु सादा बायदिसिना जानानै गावबा गावनि देहाखौ नस्थ' खालामनानै लादों। दा बेखौनो जों बिबुंथिजों लोगोसे आरो माखासे खन्थाइगिरि बिथांमोना गावबागाव खन्थाइनि गेजेरजों बे थांखु जायोब्ला मा जायो, थांखुनिफ्राय जोंहा मा खहा जायो आरो मा मुलाम्फा जायो, जायाब्ला मा मुलाम्फा जायो, बेमारनिफ्राय माबायदि रैखा मोनो, बेखौ जों खन्थाइनि गेजेरजों फोसावनो होननानै दिनै बे थुनलाइस्रि आड्डाखौ लाफानाय जादों आरो बे थुनलाइस्रि आड्डाजों लाफानायखौनो जों येलो फ्लावर पोएट्स मिट मुं दोननाय जादों। सोमोन्दो लाखिनानै लाबाय दं बिनि सायाव नोंथाङा माबाफोर थांखि दं नामा? गुबैयै थांखि बेबायदि गैयामोन। जोंनि गोबां बर'फोरनि माखासे जिथु स्पेसियेल डेफोर दङ बे स्पेसियेल डेफोरखौ जोंहा बर' थुनलाइ आफाद, एबसु, आबोफ बा गुबुन गुबुन आफादा बेबायदिनो गावबा गाव फालिखायो। बेनिखायनो नैबे जोंनि थुनलाइस्रि आड्डायाबो इन्टारनेसनेल लेभेलजों लोब्बा लानानै इदिनखालिथ' इन्डिया मा इन्डियाल' दुलाराय बुहुमनाङैनो फालिखायो नालाय ओंखायनो जोंबो बेखौ मोनसे स्पेसियेल डे लानानै फालिनाय जादों। थांनायाव जोङो 21 मार्चआव बेहाय वर्ल्ड पोएट्री डे बेखौ इउनेस्क' फालियो बेखौ सुबनसिरि फरायसालिमायाव खुंनाय जादोंमोन। ओमफ्राय नैबे दायो 31 मे बेहाय वर्ल्ड नो टबेक' डे बेखौ हुआ फालिनाय जायो आरो फैबाय थानाय 21 आगष्टआव वर्ल्ड हिउमेनिटारियान डे दङ। बे दिनावबो जोङो बेखौ मोनसे प्रग्राम लानो नागिरदों। बेबायदिनो गोबां प्रग्राम दं जेनेबा इन्टारनेसनेल लेभेलनि प्रग्राम बेजों लोब्बा लानानै खालामनाय जायो आरो गुबै थांखिया जाहैबाय बेहाय गोजान लामा हान्थिनायनि बा माबा मोनसे बेहाय आजिखालि फोसावनो गोरलै जायो जाहाथे मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, वाट्सएपनि गेजेरजों बेबायदि मोनसे हाबाफारिखौ फोसावनो गोरलै जायो आरो बेफोरबायदि हाबाफारि लाबाय थायोब्ला जोङो गावजों गाव ज' लोगो हमलायनो सुबिदा मोनो आरो जाखांफुनाय खन्थाइ लिरगिरि बिथांमोनखौबो जोङो खन्थाइखौ आवरायनो लिरनो सुबिदा होनाय जायो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नैबे आथिखालाव थुनलाइखौ जों गोदोनिफ्राय पेपारफोराव बिजाबफोराव लिरनाय मोन्दोंमोन। दिनै थुनलाइया मा जाखो बेखौ डिजिटेल लिटारेचार जाबाय। डिजिटेल लिटारेचारा नोङो बेखौ खन्थाइखौ आवरायनोबो हायो, फाव खालामनोबो हायो, सुंद' सल', रायथाइ बा सल'मा बेफोरबायदिखौबो आथिखालाव मा इउटुबनि गेजेरजों बबेबा फिल्मफोरनि गेजेरजों बा
बेफोरबायदि मिडियाफोरनि गेजेरजों फोसावनाय जायो आरो डिजिटेल लिटारेचार बेबायदि बिजाब दिहुननायनि अनगायैबो होमबाना बेहाय जोङो दिहुननो मोजांसिन जायो बेखौ फोसावनो मोजांसिन जायो बेखौ आरो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।